रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। आं बे राजखौ मिथिनो लुबैथारदोंलै रायजोफोर देलाय नोंथांमोनाबो खोन्थानाय माखौ सोना लायो बिसोरलाय मा आफेल ना अन्थाइ ना माखौ सोना लायो ना दंखायोसो बिसिनाव बड़ा हरामी हो बेटा आरे मा दान्सबोलाय सलायबाय एम्बुनि दान्सबो ओंखारलायलांबाय आं दिनैसो मिथिदों नोंसोर मिथिबायमोन ना आरो नैबेलाय मा बे सलायबाय मा मडेलनि फट' खेबजानाय एंगोल बेखौलाय आदैमोनासो बुंनो रोंसिगोनलै कमेन्ट खालामदो थ' फरायबाय थ' गिबि गिबियाव नोंथांमोननो गोजोन फुंबिलि गोजोन मोनाबिलि आरो गोजोन हरनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिम जासिहरनाय थाबाय आरो लोगोसेनो दिनै बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय सिबिनायखौ बयनिसिम जासिहरनाय थाबाय थ' नोंथांमोना ससे भिडिअ टाइटेल थांनानै मिथिखाबायानो जानो हागौ जों मानि सायाव बाथ्रा सावरायनो नागिरदों फेसबुकआव मिम्स महरै जायफोर ओंखारबोदों बेफोरनि सायावनो बाथ्रा सावरायगोन बोथोराबो गरमथार मोननै मोनथामसोल' नायगोन दे रायजोबो थ' बिदिब्ला जागायलांनि जों आखलानो लाजाया ओरैनो नायबानो सिनायखायो फट' माबादि मानसि आच्छा माथो आदै हाग्रामासो थलाय जों नायनि मा होनदों एसे बुजिनि नङा होमबा मोखां नुबाथ' मिथिगोनसो ओरैनो सबियाव माबादि नुखायो माबा जाहांहां Oh my God! Wow! नायबानो लुबैबाथा माखौबासो नायनानै मिनिगोन सानदोंमोन साला माथो आदैयालाय एसे टेलेन्टेडानो माखौबा नायनांगौ माखौबासो नायो कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर आंबो नांगौमोनलै आदैखौ माने देनां मोखांखौ नायनानैनो फिउचारखौ मिथिखायोबालाय आंबो देनां गोसोथोनाय मोनोब्ला आंबो नायहोगौमोन देनां मा जागोन होनना मिथिनायनि नङा होमबा आरो लोगोसेनो नैबे फट'आबो ट्रेन्ड जानानै फैदों आंबो बुजियासै रायजोफोर नैबे मा मडेलथाय मा स्टाइल नोंथांमोना खोन्थालाय सोरबाया बुंदों खांग्रांहां सोरबाया होनदों खुग्लुबहां नोंथांमोननिबालाय मा स्टाइल आं मिथिया दै कमेन्ट सेक्सनाव आंखौ बुहुत मानसिफ्रानो बुंहरगासिनोमोन जोंना बर'नावबो उर्फि जावेद ओंखारबाय आंथ' आरो जाम्बा मानसि उर्फि जावेदा सोर बेखौनो सिनाया नङा होमबा नोंथांमोनाथ' सिनायजोबखायानदां बिदिबा नायनो थलाय जोङो सोर उर्फि जावेद बियो बर'नि वाह दीदी दीदी वाह दीदी आच्छा बिथाङासो जोंनि बर'नि उर्फि जावेद आं दासो बुजिबाय आच्छा उर्फि जावेदखौबो आं दायो नायनो मिथिबाय उर्फि जावेदाथ' ओरैबायदि माखासे सेंग्राफोरनि थाखाय क्रास आरो लोगोसेनो सोरनिबा थाखाय जुसि जानो नागिरनायसो अब्लालाय बेबो मा मोजां जागोन बेलाय ने सोरजोंबा कम्पेयार खालामदोंबालाय होमबालाय बुजिदो माबायदि थ' आं बेखौनो बुंगोन नानि खिन्थु नोङो बांद्राय मोसादों होननानै खाथि बोरमा मोसौफोर दंब्ला थानाङालै बोरमा मोसौआ स्लिम बोलांलांगोनबो आरो लोगोसेनो केमेराया नुलाबायनो हागौ नाथाय आं मोनसे खोथा बुजिनो मोना मा नर्मेल ड्रेसफोर गाननानै जोङो मोसाबा नर्मेल मेकआपजों मोसाबा रावबो नाया नामाब्रा रायजोफोर माने बेफोरबायदि खान्दा खुन्दा माबा मोनसे होथेलि होबासो उर्फि जावेदमोन बायदि देखायबासो गरम दिनखाय गरम बोथोरजों ग्रोब जानानै नायो नामा नोंसोरलाय मोजां ड्रेस गानबा नोंसोर नाया ने हे रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। Oh my God! आच्छा माथो आदै खदालसो बाव आदै खदाल एसे साबधान जाना थालै नङाब्ला बै दाख्लिनिया बयफ्रेन्डआ गोसोआव दंना गैया नोंलाय होजागोनबो बयफ्रेन्डजों भिडिअ खालामनानै आरो फेसबुकआव होजागोनबो एसे साबधान लादै आदै खदाल देखा आपने लापरवाही का नतीजा है दानिया आरो लोगोसेनो जोंहा गोदान रेपार ओंखारदों बर'फोरनियाव साननि दानि जुगाव गोसो थोनाय मोजां मोननाय हाबा जानाय गोदो जों उन्दै समाव लामा दथायाव हाद्रि बालाजों ओंखाम संना गेलेनाय फिथा सावना गेलेनाय बेफोरबायदिसो जालांजोब्बाय Oh my God! जोंना सलेबाया माखौबा नायनानै एसे मिनिलांदोंबो आखाया मा फाव खोन्थादोंब्रा आदै नालाय बारा बुजिलाय लाङाखै दै थलाय एसे खोनासंबावनि जों मा होनदों यो
बे रेफारफोरा एसे आं थाल लादोंलै माबा इय इय होनबाय थायो मा बिनिफ्राय बोलो मोनसिनो ना मा जाखो ना माबा मोनसे मडेलसोब्रा सलेबाय सेंग्राफोर गोसो थोनो मोजां मोननो रोंदोंब्ला बावगारनोबो हानांगोन यो मालूम है तेरे बाप को मत सिखा चल सेंग्राफोर दानि जुगाव सिख्लाफोरखौ ओरैनो मोननो लुबैनांला यो जोंना आदै रेफारा बुंदों आथिखालाव माने मोजां मोनलायलायनाय आरो लोगोसे हाबा जाखांबाबो माबा ओंखाम ओंख्रि गेलेखालायनाय बायदि बेथ' थार खोथाया बिथाङा बुंदों जोबथे सेंग्राफोरा आजिखालिनि सेंग्राफोरा सिख्लाफोरखौ ओरैनो मोननो लुबैनांला होनदों माथो ओरैनो मोननो माबा मोनसे दोन दौलत माबा थिखादार सोरबा एक्टर सोरबा सेलेब्रिटि आरो लोगोसे एफा माहाजोनाबो खारदों माथो होमबा मा बिसोर मा थाखानि आंखालाव खारदों ना मानि आंखालाव खारदों माबा मोनसे गैलादां आरो लोगोसेनो जोंना आं दाख्लि मोनसे जायगायाव थांदोंमोन बेयाव खोनाबोदों आङो सलेबाया खोनासंबोदों माथो आथिखालाव बर' सेंग्राफ्रा आरो लोगोसेयैनो बर'नि मानसिफ्रा जुमाय लोङै लोङै लरग' थरग' जाजोब्बायनो खौसे ओंखायनो आजिखालि सिख्लाफोराबो आरो लोगोसे बुरिफ्राबो गोदान नागिरना खारनोसो नागिरबाय थादोंनो ओंखायनो रायजोफोर एसे एनै निसाफोरखौ गारनानै दोनथ'दो बेफोरनाबो गांनाय उखैनाय थायो ना मा होनो आं मा मोसानाय मिथियाखैमोन दे रायजोफोर खिन्थु जोंना सलेबाया खोन्थाबाय आरोना एम्बुनि मोसानायनो आथिया एम्बुनिबो मोसानाय थायो आथिखालाव गाबोननिफ्राय मोसौनिबो बोरमानिबो सैमानिबो सिन्थाय आथिं थिखोनानै मोसानायसो नुसिगोन नामा जों खिन्थु नोंथांमोना न'आव ट्राइ खालामना बिदिखौ मिथिखाबाय दा सिनस्रिया बायनोबो हानाय मानि थाखाय होननानै बुंब्ला बे फिथ्ला फिथ्लिफ्राव गालिना गोलैनानै बहाबा फख्रियाव थ्रोबबो हाबना थाहैनो हानाय दै आदैमोन सानदों नामा मासि सेक्सि मासि हट सिख्ला बेलाय होननानै हे रहा नहीं जाता तड़प ही ऐसी है ना खिन्थु गोसोआव लाखि खानाय गोलाव नुनाय मानि आरो सिख्लानि ड्रेस गाननाय मानि गासिबो सिख्ला जायाबो जानो हागौ दै मालूम है तेरे बाप को मत सिखा चल साबधान आदैमोन साबधान नुबाय दा सिख्ला होननानै गोसोथोलाबायना लानाङा अनलाइनफोराव एसे साफा नुबानो मेकआपजों आजिखालि स्लिम खालामनानै गासिबो सिख्ला महर जायो आरो नैबेखौथ' नुवाखै नोंसोरो बिदि जागोनबो ओंखायनो एसे गुदि बिजौ नायनानै एसे गोसोथोना लाखा नङाब्ला माबा आपेल फिथाइ सोनायसो मोनगोन नोंसोरो एसे साबधान जा आदै एक्टिंआथ' मोजाङैनो जादोंमोन आरो महरफ्राबो साफायानो नुदोंमोन दारिखौ एसे हस्रोनेबा मोजां नुगौमोन खिन्थु सानिखौथ' बिदि स्लिम खालामनानै मोजां खालामनो हादों सिंनिफोरखौलाय बोरैथो हागोन आदै बे भिडिअआ जास्ट फर एन्टारटेनमेन्ट नोंथांमोना जायफोर मोजां मोनदों लाइक कमेन्ट शेयार खालाम आरो गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालाम